दिनैसो फार्स्ट बालाजी मन्दिर। हेलो गाइस, वेलकम टू द बैक प्रमिस किं इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ प्रमिस किं इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दा आं बालाजी मन्दिराव बेरायहैनो नागिरदों, एसे माने हारसिंसो आरोना, माने बालाजी मन्दिराव थांफेराखै आरो। दा बालाजी मन्दिर खाथियावनो दं, दा थांनोसै। नायलांदो नोंथांमोनहा, आरो चेनेलखौ साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। गोदानबा प्लिज अन्नानै नायलांदो नोंथांमोनहा। दे भिडिअखौ जोबजासे नाय। अखा हादोंमोन ना दहाय एसे सिगाङाव, दा जोबोर गुसु जादों आरोना। दैस्लुं दंजोबो, बोथोरा एसे अखा दैमैलु जाना दङ आरोना। बरफ गोलैदों गुवाहाटियाव, ओमफ्राय दा मोनसेयावबो साइडआव गोलैदों। गोसोआव गैला आरो आं। दा नायलांदो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे। अयथासार बिहिरखा, जा मानसि फैदों गोजान गोजाननिफ्राय। दा थांगासिनो हाबैसो गेटआव। अयथासार बिहिर आरोना। मानो होनबा सरस्वतीनि बेरायफैदों आरोना मानसिफ्रा बिरादनो बालाजी मन्दिरावहाय। आंबो दिनैसो फार्स्ट हाबजेननो नागिरदों। नायलांबानो जाबाय भिडिअखौ। दा ओरै हाबसिगोन, ओमफ्राय बिदि बेनो गेटआ। फार्स्ट टाइम आंबो। अयथासार मानसि फैदों ना। दा गेटजों हाबबोबाय, ओरै थांगासिनो आरोना। ओरैबो मानसिफोर दं। अयथासार बिहिरखालै आयु। खुनुदिन हाबफैफेराखैमोन आरो आं, दिनैसो फार्स्ट टाइम। बिराद मानसिखा आरोना। ओरै नायलांनायनोसै माबायदि। माने बिराद मोजां बेरायनो। मास्क गानाबा हाबनो मोना आरो बेहायनो लिरनाय दंखायो। मन्दिर बेयो गोजाननिफ्राय खेबनाय जाबाय, नुहुरनाय जानाय नंला। जरा जराथार मालाय। अयथासार बिहिरखा। जाबायदि बिहिर ना। ओरैबो मा फैफेराना आङो, मास्क गाबा मोना। दिनैसो फार्स्ट टाइम आरोना आंबो। ओरैबायदि मोजां ना बोथोरा। नैबेहाय जाग्रा लोंग्रा रेस्टुरेन्टाव लिरबाय सिङाव। दा ओरै हाबबाय सिंजों। माने बेरायनो बिराद मोजां, बोथोराबो गुसुनो बरियाखा। आंबो फैफेराखैना आरो, दिनैसो फार्स्ट बालाजी मन्दिर। जोबोद मोजां नायनो। बाब गुसुथारबो बिरादनो, अयथासार गुसुखा। बिराद मोजां बेरायनो। हाबफैफेराखै आरोना।
मन्दिरखौ नायदो माने सिङाव हाबैला आरोना आं मन्दिरखौ बायरानिफ्राय जों नायसै बरिया बेरायनो माने बेरायनो बिराद मोजां आरो जायगाया माने अयथासार मानसिफोर दं दिनैसो फार्स्ट फैदों आं गोबां मानसि दं आरोना बर'फोरबो दं गुबुन दं बिराद मोजां जायगा बेरायनो नै बर'फ्राबो दिनैसो माने फैफेराखैना आं दिनै फार्स्ट टाइम खाथि थाबाबो हाबफैनायानो जाया मानो होनबा जायगाखौनो नायफैनायानो जाया नैबेजोंबालाय मा मोनहैयो जाखोबा थांनाय नायनोसै आरो जिखुनु जाया गेटानो बन्दसो माथो बेजोंलाय लामा दंमोन ना ओरै ओरै फारसेजों ओरै थांसिगोन आरोना बेजों माने दिनैसो फैफिननाय खोथा ओरैबायदि मोजां जायगाया बेरायनो बा अखा दोमैलुलु अखा दोमैनायनि जाजों दहाय सिगाङाव एसे अखा हादोंमोन ना आरो दा नायनोसै अयथासार मानसि फैयोना जायगाया मोजांखाय बेरायनो गारि दोनग्राबो दंखायो ओंखायनो बे गारि पार्किं फारसेथिं गारि पार्किं आरोना रेस्टुरेन्ट बियो माने थांफिनसै आं भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालाम साबस्क्राइब खालाम नायबानो जाबाय जायगायाथ' बिराद मोजां बेरायनो नों फैनो हागोन नोंसोरबो माब्लाबा समाव गाइसमोन फैनो हागोन नोंसोरबो बयबो बिराद मोजां आरोना बेरायनो फैनो हागोन गाइसमोन गासिबो बेरायफैनो हागोन माब्लाबा माने सानदेआवबो बिराद मानसि ना सानदेआव बेरायनो मोजां मानो होनबा बयबो बे जायगाया मोजां नालाय बेरायनो दा थांफिननोसै आरोना आंबो ओरै गिदिंबावनि अयथासार मोजां बेरायनो फैनो हागोन लोगोफोर सानदेआवबो मानसि जायोना आरो अयथासार बेरायनो बेरायनो मोजां जायगा फैनो हागोन लोगोफोर बाहाय बेरायनो बरियानो बेरायफैनो हागोन ओंखारबोबायानो दा आं सिंनिफ्राय माने मोजां मोनदों बेरायनो एसे जायगाया बिराद मोजां बोथोर बिराद बरिया बेरायनो फैनो हागोन बयबो जायगाया बिराद मोजां बेरायनो नायदो मेन गेटआ एसे नायनानै लादो आरोना जोबोर समायना बेरा
बरिया समायना लुखादों आरो ना बेरायनो बिराद मोजां बाबा बरिया ओरैबायदि सुन्दर बेरायनो बाबा गोसोखौ मोजां मोनदों आरो ना सिङाव हाबनानै हारसिंबाबो एसे बेरायनाय फैबाय आरो ना सोरबा थांदों सोरबा फैदों दा थांफिननोसै फैनो हागोन गाइसमोन बेरायनो जायगाया बिराद मोजां भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब शेयार कमेन्ट बावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ बाय बाय थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर